खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब आं दिनै दङ नैबे बिटिसिनि सदर सहर क'क्राझार बे क'क्राझारनि सिआइटिआव जेरावहाय दाब दाब जायगानि फरायसाफोरा सोलोंथाइ लानो थाखाय फैयो दा बेहाय फैनायनि गुबै जाहोना जाबाय बावैसो सान सिगां अदेबानि 26 नभेम्बर खालि आसाम केबिनेटआ जिथु मोनद' जौगा हारिनो एसटि होनायनि थाखाय केबिनेट माने बिथांनानै अलरेडि बिथांमोना एसेम्ब्लियाव दिखांनो थाखाय थियारि जानानै दङ दा बेनि हेंथायै आसामनि मोन 14 एसटि हारिनि आफाद गौथुमफोरा बेनि हेंथायै सोमावसारनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामदों दा बेबादिनो नैबे क'क्राझार सदर सहरनि सिआइटिनि फरायसाफोराबो बेनि हेंथायै बा मोनद' हारिनो एसटि होनायनि हेंथायै गोख्रों सोमावसारनायखौ नुनो मोनदों दा बे बिथिङाव नैबे सिआइटिनि फरायसाफोरा मा बुङो जों फै खोनासंनानै लानि मोनद' हारिनो एसटि होनो थाखाय आसाम केबिनेटआ बिथांखि लाबाय दा बे बिथांखि लानायनि उनावनो आसामनि 14टा एसटि हारिनि माखासे गौथुम आफादफोरा सोमावसारनायखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामदों बेबादिनो नोंथांमोना दिनै नैबे सिआइटिआव एसे फरायसाब्लाबो बे एसटिनि बेरेखायै सोमावसारदों मा फोरमायगोन बे बुब्लियाव जोङो दिनै बयबो जोङो बेहाय गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय आलदा आलदा ट्राइबेल्सफ्रा जमा जानानै जोङो बै एसटि होनो नागिरनाय जे आसाम केबिनेटआव पास खालामदों बे पास खालामनायखौ जोङो दिनै बेनि बेरेखायै माने जोङो दिनै बेहाय गसंथानानै जोङो एगेन्स्टआव माने बै गसंथानायखौ जोङो होबथानो थाखाय जोङो दिनै बेहाय ज' जादों आरो आं बेखौनो बुंनो सानोदि जुदि बै जाय गोजौ देरखाहैनाय थांनाय गोजौ गोलावफोर गिदिर गोलावफोर बिसोरनो जुदि एसटि होनो थाङोबा जोंनि बे जाय ट्राइब्स दङ अलरेडि ट्राइब्स जे एसटिफोर दंजोब अलरेडि दंखायो बे एसटिफ्रा जोंना गैया जालांगोन मोनसे समाव जोंनि जे ट्राइब्स दङ बे बुस्थुआ माने ट्राइब्स होननायानो सोदोबानो थाहैनाय नङा जोंनिया दा माने जोंनि आसामाव बर'आ टटेल पपुलेसन बर'नि पपुलेसना हाइएस्ट होननानै मिथियो जोङो बे माने बांसिन बिसोरनो जुदि एसटि होयोबा जोंनि बर' माबायाव कमिउनिटियाव बांसिन इफेक्ट होगोन आरोखि जोङो बे आरो बेलेग जे ट्राइबेल्स दङ बेथ' आस्ते आस्ते ओरैनो गोमालांनो हमखागोन ओरैनो आङो बेखौनो बुंनो सानोदि जे आरो जे गोजौ गोदोरफोर दङ जोंनि बे बिटिआरनिफ्राय एबा आसाम केबिनेटआव गेदेर गोलावफोर दं आं बिसोरखौ मोनसेल' रिक्वेस्ट खालामनो सानो जे बे आसाम केबिनेटआव जे पास खालामनाय बिल बे बिलखौ जोङो बे बिलखौ पास खालामनायखौ केन्सेल खालामनो थाखाय आङो माने प्रेसार क्रिएट खालामनो रिक्वेस्ट खालामो आरोखि दा बेनोसै आं Esse mês é